दिनैनि भिडिअ न'निफ्रायसो दिनै पलिटिक्स केम्पेइना थाङा लकेलावनो गिदिंबाय थागोन ओरैहाय साफागुरि बेंटल गेट आरो क'क्राझार एसे फिसा खामानि दं मोनसे आयु जि हब जानानै दं लटारि हैला बायहिनि मानसिफोरनो आवगोलनि लटारिफोरखौ फुराना माबाफोर लटारिफोर दंला जुबोमोन नालाय बेफोरखौनो हैला बायनायनि दिनै जेरावबो ट्राफिक जाम जानायखौ नुदोंना बेंटल गेटआवबो दान्दिसे सम ओरैबायदि ट्राफिक जादों जोंनिया नैबे केम्पेइननि थाखाय बिजेपिनिफ्राय सर्बानन्द सन'वाल बिथाङाबो नामायनो गोनां जाबाय नैबे उफ्रा बिसायख'थियाव बिजेपिनि दैदेनगिरिफोर दाखालिथ' आमाइसो हिमन्त बिश्व शर्मायाबो फैनानै थांखांबाय बेंटलाव ओमफ्राय दा बिपिएफखौ गोरलैयैनो फेजेननो थाखाय बिजेपिनि ना मित्र जट हिसाबै माबायाबो सर्बानन्द सन'वाल बेबो फैगासिनो दङ नैबे मा होननानै बुङो बासुगावआवहाय दिनैहाय थ' बिनिनो एसे माबा जादोंदां जेरावबो माने मा होननानै बुङो चेकिं बिसायख'थियावथ' आरो माथोखौ फैखागोन नङा होमबा फैथोंसै सोर देरहायो नायनोसै एबाराव देरहानाय जेननायफ्राथ' बिदिनोसै थाखायो नालाय नङा होमबा सोरबाया देरहागोन सोरबाया जेनगोन बेथ' बेखा साभाबिक ओंखायनोथ' लामा माखासेखौ दानदों लामा माखासे बिराद फोसाबदों आरोखि हाग्रा साइडनिखौ हनै आं खोन्थानोसै दे नै बेफोरबायदि फोसाबदों नङाला माब्लाबाबो फोसाबामोन बेफोरबायदि आरोखि ना ओरैबायदिखा थ' जों मोनसे जायगायाव आं थांगासिनो दङ थांनि ओमफ्राय मोननैसो फिसा खामानि बेक्तिगत खामानिसो दे बावहाय पलिटिकेलनि बाथ्रा फैया बेक्तिगत खामानियाव ओंखारदों बा सब समय पलिटिक्सआवबो केम्पेइनफोरावबो बारा ओंखारजाबाय थाया मानो होननानै बुङोब्ला सुबिदा लायोना जोंफोरखौ चान्स लायो खाबु लायो फारसेनिफ्राय मा खालामदों मा मादों गारियाव सोरखौ दैखोदों सोरखौ दैखोआखै नायलाबाय थानोसै लोगोफोर नङा होमबा थांबाय थानोसै आरो मोनसे जायगा हाबैबावनो पिकआप खालामहैबावनो सासे मानसिखौ फैयै सरलपारायाव फैनायावहाय लामायावहाय मोनसे जिनिस दा जाय जिनिसा जोंनि थाखाय बिराद गोनांथि ना दंफां हानाय फरेस्टफोरा हमदों थ' बेफोर बिथिङाव एसे जायफोर फरेस्टफोरखौबोल' दाय होबाय थाबा जानाय नङा खिन्थु जाय दंफां हाग्राफोर बिसोरबो एसे नायनाया मोजां मानो होननानै बुङोब्ला भबिष्यत ना फांसे दंफां हाफायोब्ला 100 दाल गाय होनना बुंनाय मोनसे राव दङ बियो जोंनि बे जेरैबायदि साल दंफां बा लालि दंफां बेफोरबायदिखौ जों मोननोनो थांला नैबे हाग्रायावहाय बे हाग्रानिफ्राय बरनदों लालि बैयाव हमदोंमोन नालाय फरेस्टखौसो भिडिअ लानोसैलै होननानै फरेस्टफोर बेसोराबो दा लाथ'सै बिदि होनना बुंनायखाय जों लायासै खिन्थु बे दंफांखौ सोरनि जोंनि नेक्स्ट जेनेरेसना बेफोरबायदि लालि दंफां जिनिस होननाय जिनिसखौनो सिनायनाय नंला दा जायफोर टाउनाव थानाय गामि ओनसोलाव थाग्राफ्राथ' सिनायगोन खिन्थु जायफोर टाउनाव गथ'फ्रा सिनायनायबो नङा बा माबो नङा जोंनो फरेस्टखौ नांगौ हाग्राखौ नांगौ लाइफां दंफां थानांगौ अब्लासो मोजां दाथ' नै जेरावबो दंफां हानायसो लोगोफोरनिफ्राय दा बारा बाथ्रा बुङा बिनि सायाव दा बुंब्लाबो दा दायसो जाद्लायगोन दा केस हैलाबायनो नागिरो ना बेफोरबायदि आरोखि ओंखायनो आं गिदबलाय लांसैलै दाना उल्टापानि सफैलायलायबायलै नै उल्टापानियाव सफैलायलायबाय मा मन्दिर ना मा जाखो बेलाय मा थाग्रा ना मा जाखो गेस्ट हाउस प्रमिला बायद'नि गेस्ट हाउस बियो सफैबाय उल्टापानि फिसा खामानि थानायखाय फैदों आरोखि आं
फुराना दंफां फुराना गोथै दंफां उल्टापानि सफैबाय जोङो सफैनाया ओमफ्राय नै बेफोरबायदि गामिया दैया स्राय बोहैयो बा ट्रेक्टराव मा लाबोदोंब्रा नायथारनोसै एसे ट्रेक्टर माथो दंफांसो हमनाय दा फरेस्टफोरा हमदों हमनायलाय माथो दंफांलाय फरेस्ट हमनाय मा दंफां फुराना गोथै दंफां हमदों हाग्राफ्राबो हाग्रानि दंफांफोरा जोबदों नङा होमबा सानसे समाव ओरैबायदि जागोन क्राइसिसआ जागोन सान्दुंजों थानो हायो बेफोरो फुरा हाग्रा जोबसोमोन बेफोरो दाथ' नै लांदां बुला जोंनावबो दङ गाबख्रावबाल' जाया गाबख्रावबा जेला न' सिफाय जागोन अब्लाना गाबख्रावबाथ' जानाय नङाना नुवाखै बाथ्राया बे हाग्राखौनो नुवाखै ओरैबायदि नुबाय दा बे खन्द'आ गैला जोबस्रांला जोब्बाय न'आनो न' जौनै फाग्लासो बिदिजों बोरै जानांगौ बिदिजों बोरै बड'लेण्ड मोननांगौ बिदिजों बड'लेण्ड मोननाय माने बहा मोननो बावहाय लासै बिसोरो मा खालामगोन फानगोन दे बेलेग जाथिफोरासो बिल्डिं लुफैगोन फानगोन औ बावहाय नेपालिफोरा ओरैनो मेजरिटिखा बर'आ माइन'रिटि ओरैनो बे जायगायाव साफा खालामना होलांबाय लांदां मालायफ्रा बायफैबाय ओरैथ' ओरै दे थाबाय थिगैयासै खिन्थु ओरैखौथ' सिफायनांलामोन आंनिब्ला लासै भुटान नांहैबायानो भुटान खाथियावलाय माथो गब्लं हैथारदों भुटानाव नांनो मा बिसिथार बारा गोलाव थाखाला जोबखासिगोन नङा होमबा बारा बुंबाय थाब्लाबोथ' आरो जोंहा दायसो जायो माबा बाजार गराय बाजार ओरैथ' गराय बाजार गराय बाजार दिस इज गराय यस भिलेज 20 थाखा थाइसेल' आं लानायसै मा जाखोन्दा मैदेर र' नायनि नैबे सरलपारानि मैदेर जाखोन्दा जगना नै हा नंगौ हालदैफोरालाय बाहाग बेसेबां 20 थाखा ने हालदैया 20 थाखा ओमफ्राय बे मा थारुन बेलाय हा पासमुखिया माथो सारिमुखियासो नै मोनसे मोननै बेखौथ' बिमासो जाहैबाय बियो बेफोरथ' फिसा गोजाना हा सारिमुखिया होननांगौब्रा पासमुखिया नङा मोखां मोनब्रै लनानै औ हा पासमुखियालाय माबायदिथो गोदै ना गोबाब बेसेबां केजि हिसाबावसो फानदों बा नै बिदि आरोखि नङा एकदम बिराद मोजांखा नै बिराद स्लिम ना आं खोन्थागोन नोंनो आं दांहोला नोंखौ बिराद मोजां लादो बा लाइदार ना मादार फैदों आदसा नोंनालाय थासुमलि दं बिलाय माथो मा थारुन बियो थारुन आदसा नंगौ उदालगुरिनि थारुनखौ जाखांबाय नोंसिना ओंखामाबो बावहाय संखायो नामा हा मानिथो बियो मा सावगोन दा बेरेटखौ सावगोन मोनजागोन जाहैबाय बावहाय ओमफ्राय आंलाय सानदोंबा दिखसि दिला थानायखाय अमा बिबु बिखा माबा माबि बायदि रोखोम मोनजागोन सानदोंमोन खिन्थु बिदि नङा नानि नांगौ ना आयं नांगौ आयं दाउदै गोमोसना हो दाउदै गोमोसना ने आयं ने नों बबे स्कुलाव हाबा आयं हाबाखै हा आयं आयो लाजिबाय आयं सना आयं नों लाजिबाय हो नोंना खानाया माथो जाथि जाखो आयं दाउदै गोमोसो होननांगौ नोंखौ नाम गैया दा आयं नोंना दङ लाजिसे आयं गोरलै सासे ना लाजिदों हा नोंनाव मा मोनजागोन दा ओमफ्राय लावदुम हा जोबाखै ना माथो दासो सावदों ओमफ्राय दा मानसिफोर नांगोन ना जाफैगोन ना जाफैया जाफैयो दा ओरैनो बाहेरानि थांनायफोर
हाब बेबोथ' मुलिसो सारोलै हाग्रा थैनायनि नंला बेखौ आरो माबा होबाय स्राव होबाय दै गुदुं होबाय गोखै होबाय ओमफ्राय गैला थैला 3 बोसोरब्रै बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय थैला थैनांसिगौमोन नोंसोरथ' थैनांसिगौमोन जाल्ला जागोनलै माथो हाथाया गोसोमथार ओमफ्राय मा गामि बाजै जोंना बे निजोमफोर निजोमपुरि ना जन्म जायगाया कार्बि आंलं हाब लाफेनालंनिसो कार्बि आलंखौ कार्बि भाषाखौ रोंना रोङा बाजै माब्रै खनाले दाम्प आच्छा कार्बि भाषाबो गोरोंथार जों रोङा खाथियाव कार्बिफोर गोजामोन दा बाजै नोंसिनाव कार्बि आलं मा जायगानि कार्बि आंलं लांहिनाव थांबाय थांनायालाय लांहिनाव माहाजोनथारलै खय बोसोर जाफैखो बाजै नोंसोर जिपिएस जाखाबाय दा जाखाबाय बायना लानाय बेसेबां बाया ओजोंथ' गायग्रा गैला जाहैबाय दा बिगायाव मावना जानो थाखायथ' नांगौ जाहैबाय खय बिगा लाखो दे थिगैनो दं दखान सखानबो होबाय थादों दा लासै लासै आदायालाय माहाय थांदों खामानि मावफैदों आदाया दा अमा बेदरजों मारिनोसै जानाया आबै मा फानदों नों ओमफ्राय फिथा जानो मानो फिथा जानो लावदुम फिथा जादोब्रा दे मानो ए जाल्लासो जागोन दासो माजों दाउ बेदर ना अमा बेदर ना सबाय बिमा एवनाय गोथावल' जाखाबाय आच्छा ओइ हालदैखौ आंनिखौ लादों लायाखै बाहाग मोनसे लादो ब्रा बाथोन जानांगौ बाहाग मोनसे लानोसै आं नैबेखौ गिदिर हालदैया बेसे सरलपारा फैदोंमोन जों मोनफैबाय ओमफ्राय नैबे सुपार मार्केट ना ओमफ्राय ओरैहाय भुटान दं गामिनि आबहावा ओरैबायदि मोजां गयनि आबहावा बेफोरबायदि आरोखि बिराद मोजां गोजा होमबाबो जोंथ' आरो भुटानानोसै जाहैबाय ओमफ्राय बे सुपार मार्केटाव फैयोब्ला आदा सासेनि दखान दं नैबावहाय बिराद गोथाव साहा बानायो ओमफ्राय भुटान ओरैहाय गोजांहां जानानै दङ भुटान खाथियाव रोमै बेफोर ओमफ्राय बै हाजो भुटान मोजां नाङो बेरायफैदों एसे गोदो थानानै थांनायफोर बिदानि न'खरफोराव एसे हाबफैलाबायदों मा खालामनो नङा होमबा 2025 फैगासिनो नालाय 2025आवथ' उफाय गैया फेरेंगानि हेंथायै गेलेगोन आंनि समस्ति गोग्लैयाब्लाबो गावबुराफोरखौ मोजां गाज्रि रायलायनांगौ ना मा होनना बुङो फंबाय 2025आवथ' साखोगोन ओंखायनो गावबुराफोरखौ लोगो लाफैदों सरलपारायाव बेयाव आंनि भट नङाब्लाबो ना भट नङाब्लाबो आंनि जेबो गोग्लैया इलेक्सन टाइमावल' अननानै भट होदो होनबा जाया आङो समावबो नों नायनो रोंनांगोन मानसिखौ बे नङा खोथाया बे नङा आरो आङो बायसान्सआव देरहाब्लाबो ना आं दे मालिक जागोन बा मानसि जागोन बे नङा बे बिराद गिदिर मिस्टेक भुटाननि रायजोनि थाखाय जि जायगायाव हिन्दु ससाइटि ब्रह्म धोरोमनि ना मन्दिरखौ एसे फोसाबनाय लामा नायनाय दायथ'थ' बेनो ना गथ'फोरनियाव लेखा फरायनायाव एसे देहा फाहामसालि सहाय खालामनाय नायनायखौ लुबैयाबाबो बेखौ लुबैयो आरो मानसिफोरा बेखौनोथ' ब्रा देहा फाहामसालिनि थाखाय फिसा नोंनिफ्राय रायजो राजाया फैसा थाइसेबो बिनो थाङा नोंनि गोदै राव मोनसे रायज्लायनाय ना बे आरोखि आइ गथ'आव नै बेफोरबायदि आरोखि बिराद दम जागलै बे गथ'आ डेन्जार दम गोनां जाथारगोन बेयो गयरि ना बैयाव हाबैनो ना मा थ' हाबैनोबा दानैसो फैदों जेला नङा होमबा पिकनिक स्पट एसे हाबलांनि कुलटुब होनलायजासे मेथाइ दामगासिनो दं बैजों ओमफ्राय माखासे फटक सेसन ना
फटक लालायदों नैबाव सरलपारा नैबेबायदि आरोखि ना ओरैबायदि खारनो बै बे भुटान बे खन्द' फैयाब्लाना दिनै अखाया गैया नै बेफोरबायदि आरोखि ना एसे बेरायहैनो बै सिगाङाव थांनो बेरायहैबावनि फरेस्टआ होबोदों सिबबोखादों फंबाय फरेस्ट गारिया थांग्रोनिसो दिनैनि ब्लगा ना नैबे सरलपारानिफ्रायनो गारि सिंनिफ्रायनो मा खालामनो नागिरखो एसे बेलेग धरननि जागोन बेलेग धरननिथ' नङा फोजोबनोबा दानस'थ'नाय जाबाय बाय बाय